Hi guys, आंनि मुङा जाहैबाय सानिसा दैमारि आंनि मैया बार्थडेमोन ओमफ्राय आंनि चकलेट थेमाखौ नायनोबा नै केन्डीमेन चक' डाबल इक्लेयर्स ओमफ्राय मोनसे थेमा दंबावोमोन नै बे थेमाखौ खालि जाजोब्बाय खालि ओमफ्राय मैयानि थफिया नै मोननै नङा आरो मेरला गोबां दंबावो नाथाय आं मोननैल' दिन्थिबाय ओमफ्राय बेलुनफोराबोलाय बेलुनखौबो माबानाय जायासै दा सिफ्रुजोब्बाय मैया मैया सिफ्रुजोब्बायमोन बेलुनखौबो बेसेबां इयार्स जाखो नों 9 years जाबाय आङो मैया दाख्लैहाय ओमफ्राय लोगोफोर नोंसोरबो जोंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम साबस्क्राइब खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम लोगोफोर दानो दोनथ'नाय जाबाय उनाव आं नोंसोरजों फिन लोगो मोनफिननाय जागोन नों बेसेबां मा क्लासाव फरायो 4 ओमफ्राय रब्रा स्कुलखौनो खोन्थाजोबदोब्रा सेन्ट फ्रान्सिस दि आसिसि इंलिश मिडियाम